हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो बयखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दंथ'यो नै लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे ब्लग लानानै फैलायबाय दिनैनि ब्लगानो जादों जों सालबारियाव थांनो नागिरदों हाबा जानो जोंहा बिबनां गेजेरनि बिबनां हरगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासे जों थांनो रेडि जाबायानो नै लोगोफोर सालबारि कलेज मोनबायानो ससे थांबानो मोनसिगोन बिबनां लाहानि न'खौ सफैबाय लोगोफोर आबादथिलि हानसैथ' आनना न' मोनबाय नानि नानि देहाथ ना नानि